नै नोगोरनो फन पे खुलिजायो नों गेङैनि थांबाय बैसोआबो बारा जाबायनो ओंखायनो गेङाखै थास सायदो बाजैया देरसिन नैबे सेकेन्ड बैयो थाद थादा मालाय फिल्म नायगासिनो बाजैया गिदिरा नैबे सेकेन्ड नैबे थाद होद्रि बोथिसिथार साखा खब्रै नांगौनो माखौबा नायदों साखा खब्रै बिहामजो न' खाथिनि औवानि फालें देन्जारखा नोगोर खाथ्रा खाथ्रा बानायो आलना फालेंसो होनलायलांबाय आंहाबो आलनानो दाउ लकेल दाउ निंगिरि जादों थास' आथिं सायगासिनो बयलारजों जायो दा खान्थाल बेगर होफाबावोनो आरो खम गोथाव जागोन बे कामान्ड' हामपे गाली के कोलू नारें फिथाइया रानला जोबना दङ रावबो बायनो फैया सोरबा बायग्रा फायखारि दंबा खबर लाहर हैगोन आङो डाइरेक्ट इटिसनसिम हैबावगोनसो आं खानानै नोगोद दङ बेल' नङा आरो दंबावो बारियाव नै नेरसिङा माजों जानांगौ बेखौ एम्बुनि थाखाय जि मोजां जाना दं एम्बु बेदर मोनबा एम्बु बेदरजों जानो गोरलै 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 जि मोजां मोजां खिलिनानै दङ नोरसिं बिलाइ बना दैज्लांनि माबायदि बुथुमना दोनखादों लिसुआ गैला थाइजौआ दं गोखैसो फिथाइयानो गयानो बारिया बागाना नासपुति फिथाइ थायथ'वाखै नोगोद गोजौ जाबाय बिफाङा थाइसेबो थायाखै खान्थाला नै नोगोद थायखादों खान्थाल फिथाइयानो मोनाखै गोथां गोजा गय बागान बारि न'नि
बिबार बारबाय गया नोगोद दं आरोना नारेंआ जाहानाव ओमफ्राय बेफारियानो गैया ओरैनो मोननानै सिरिजोबो सोरबा बेफारिफोर दंबायबायबा बबेबा जायगाफ्राव सेल जाबायबायबा खोन्थाहर खानानै हैगोन आं नोगोद दंखायो नै मोनबायानो नै गोरा गोरानो आनारसाबो नोगोद दङ आनारस बागान इयावबो नारें दं इयावबो दं কোনবা লাগে যদি নারেং লাগে যদি ফোন করে দিবি হ্যাঁ কমেন্টত লিখিকিনি মাতি দিবি মই ছিঙিকিনি ডাইৰেক্ট ৰেল ষ্টেচনত লৈ যাম আনাৰস আনাৰস रैमालि नोगोद दङ नारें फिथाइ नोगोद बिदि दंखायो गोखैखा नोगोदनो नोगोद दङ फाथै फाथै बागान फाथै मानलादों गयाव बिदि मानला होनांगौ नोगोद मानलाखादों गोथां गोथां गोथांनो फाथैया थाइजौआ हाग्रानि थाइजौ होमबाबो नोगोद गोदै आरोना मोनबाथाय देग्लाय फिथाइ थायासै दालाय दानना होबायना ओंखायनो गैया नारेंखल बोरमा थाखा थाखा होफैलायबाय थाखा माथाम मानै